मानिया सानफ्रोमबो जारिमिनानो जायो दा माबायदि जारिमिन सोरजिनो थांदों बेखौ आं बुजियाखै खालामदों बेयावहाय फैबाय थानाय समाव जोङो गोदान मोनसे राजनीतिक दोलो जोनोम होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव जों बाहागो लानो नागिरदों बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बेखौ आंथ' बुंनो हाला किन्तु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानो हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटा साननायनि दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों रायजो राजाल' सोलायदों बे नङा बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेल आरो इन्ट्र' भिडिअ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सोमोन्दै आपडेट लानानै फैदों बिजेपिआ गोदान जारिमिन सोरजिनो थांगासिनो दङ होननायखौ लानानै खौरांगिरिफोरा बिटिआरनि सिएम मानगेन्द्र प्रमद बर' बिथांनियाव सोंथि सोंनायाव बिटिआरनि सिएम मानगेन्द्र प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथि मोनगोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोदो बिटिआर गोजोन गोबथानि दफायाव थानाय गासैबो खामानिफोरखौ सरकारा थाबैनो मावफुंनानै होजोबनांगौ होननानै पार्लियामेन्टआव अजद दैखांदों एमपि दिलीप सैकिया बिथाङा एमपि दिलीप सैकिया बिथाङा बिनि अनगायैबो पार्लियामेन्टआव गोबां बाथ्रा बुंदों बिथाङा गोबां बिबुंथि लाखिदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो भारत सरकार ने पूर्वोत्तर में स्थायी शांति बहाल करने के लिए और पूर्वोत्तर में विकास प्रक्रिया को गति देने के लिए अभी तक 12 से भी ज़्यादा उग्रवादी संगठनों से ये पीस एकॉर्ड किया है अध्यक्ष सभापति महोदय तो उसमें NLFT 2019, ब्रू एग्रीमेंट 2020, बोडो एकॉर्ड 2020, कार्बी एकॉर्ड 2021, आदिवासी पीस एकॉर्ड 2022, अल्फा प्रोटॉक्स 2023, फ्रेमवर्क अगेंस्ट एग्रीमेंट विथ NSCN IM, सीजफायर एग्रीमेंट विथ NSCN NK एंड NSCN R। अभी तक अध्यक्ष महोदय सदन को जानकारी देना चाहता हूं पिछले 10 सालों में हमारे 76% रिडक्शन हुआ है इंसर्जेंसी इंसिडेंट्स में 90% सिक्योरिटी फोर्सेस कैजुअलिटीज में रिडक्शन हुआ है सभापति महोदय 97% सिविलियंस कैजुअलिटीज का भी कम हो गया है महोदय इसीलिए अभी तक 3571 जो सरेंडर्स किया है हमारे कैडर्स कई उग्रवादी संगठनों का तो मैं भारत सरकार को तहे दिल से धन्यवाद देता हूं एक ही मेरा आवेदन है सभी उग्रवादी संगठन के साथ जो भी पीस एकॉर्ड हुआ था एग्रीमेंट हुआ था उसको लेटर एंड स्पिरिट उसका वो एकॉर्ड को 100% एग्जीक्यूशन करे यही मेरा अनुरोध है धन्यवाद महोदय रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा एमपि दिलीप सैकिया बिथाङा पार्लियामेन्टआवहाय मा बाथ्रा बुंहैदों आंनि गोसोआव मोनसे साननाय सोमजिदों बिटिआर गोजोन गोबथानि दफायाव थानाय माखासे खामानिफोरा अफिसियेलिसो जानानै फैनांगौमोन दिनै बिटिआर गोजोन गोबथानि दफाखौ लानानै गुबुना राजनितिसो खालामनो नागिरदों नामा बे साननाया आंनि गोसोआवहाय सोमजिदों नोंथांमोना मा सानदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायनो हागोन रायजोफोर दाना फैदों गुबै आपडेटआवहाय बिटिआरनि सिएम मानगेन्द्र प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सोंथि सोंनायाव मानगेन्द्र प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होदों बिथाङा मा बिबुंथि होदों खौरांगिरिनि सिगाङावहाय बिथांनि सुंद' बिबुंथि लाखिनाय भिडिअ क्लिप्सखौबो जोबजासिम नायनानै लाबावदो बारहावाया गोबारै सोलाय सोल' हाबदों ओंखारदों बिदि सोलिबाय थादों बे बेलायाव बिटिसि इलेक्शना 2025आव जागोनखाय राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव गोबां सानलायनाय फैदों बा गावबा गावनि मेथमेटिक्सफोरखौ बयबो खालामदों दा बे हिसाबैनो गोदान बारहावाफ्रा फैदों नाथाय UPPL हिसाबै जों जोबोद कम्फर्टेबल अबस्थायाव दङ आरो थांनाय 4 बोसोराव जोबोद डेडिकेटेडलि आरो सिनसियारलि रायजो राजाफोरनो जिखिनि अननाय होनांगो मान होनांगो आरो खामानि मावनांगो बेखौ मावबोदोंखाय जोंनि फारसे रायजो राजाफोरनि अननाय आरो मोजां मोननाया दैनिन दिन बारायलांबाय थादों दा नंखायनो नेक्स्ट जि इलेक्शन जागोन बे इलेक्शनाव UPPL हान्जाया एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दानो हागोन बियो रोखा जानानै दङ फारसेथिं जों नुबाय थादों दायो बारग' NDP इउनाइटेड फरामा दायो मोनसे राजखान्थि खुलिनो थाखाय बिथांमोना सोलो खालामखादों बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बेखौ आंथ' बुंनो हाला किन्तु
दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै। दाबो हाग्रामा महिलारिया दाबो बुंबाय थादों जे चन्दन ब्रह्म खाम्फा बरग'या फैबाय बिथांमोना माने दायो डेपुटेसनावसो हरदों होनना बुंदों। हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानो। हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटा साननायनि। दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना। आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों। रायजो राजाल' सोलायदों बे नङा, बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों। दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों। आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय, जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय, आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन, जोंनि 4 बोसोराव मा जादों, बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ। आरो बै समाव रायजो राजाया नुगोन जे बिथांमोना मा मावदोंमोन आरो जों मा मावखो। नोंथांमोननि लोगो हानजा बिजेपिआ बुंदों बिथांमोना मोनसे माने जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं होननानै बुंदों। बिथांमोननि आखायाव फैगोन होनना बुंदों। आं बुजियाखै बिथांमोना मा जारिमिन सोरजिनो थांदों। जारिमिनाथ' सानफ्रोमबो जायो। मुलुगाव गोदान खामानिया सानफ्रोमबो जारिमिनानो जायो। दा माबायदि जारिमिन सोरजिनो थांदों बेखौ आं बुजियाखै। थेंक इउ।